नोंथांमोना निश्चय बर' गोबां सोदोब मोनदों जाय सोदोबफोरा बाय बे बाय दाजाबदा उन दाजाबदाजों बेयो जोबहैनाय खायसे गोबां सोदोबफोर नोंथांमोना नुनो मोनगोन। दा माब्ला जोङो बाय बाहायगोन आं नोंथांमोननो बेखौ फोरमायना होनि। आरो बाया मा आसलते बेवहाय बाया आसलते जेबो नङा, बे मोनसे दाजाबदासो बियो। बर'आव जों बेखौ दाजाबदा होनना बुङो। उन दाजाबदा सोदोबनि उनाव बेखौ दाजाबनाय जायो। अके, दा बाय जेब्ला दाजाबनाय जायो अब्ला जोंनिया मा जायो नायनाय नै बराय दाजाब बाय बरायबाय, नै फराय दाजाब बाय फरायबाय। नाथाय गिबियावनो नागिरो नै बराय सोदोबा मा? बेयो बराय सोदोबा जेबो नङा, बेयो भार्ब, बेबो भार्ब, नैबे थां सोदोबाबो भार्ब, जा सोदोबाबो भार्ब, बेयाव गासैबो भार्ब गोजा, माने थाइजा गोजा। अके, जेब्ला सोदोबा बेवहाय थाइजा जायो, थाइजानि उनाव जुदि बाय सोदोब बाहायो बे माखौ बुजायो? नोंथांमोना निश्चय मोनथिगौ इंराजियाव भार्बनि खायसे महरफोर थायो। गिबि महर, नैथि महर, थामथि महर, न भार्ब नम्बर 1, भार्ब नम्बर 2, भार्ब नम्बर 3। बे भार्ब नम्बर 3 आव जोङो बर'आव बाय बाहायो। जेरै आं ओंखामखौ जाबाय, I have eaten rice। जिथु eaten सोदोबा मा बुजायखो? बेयो भार्बनि थामथि महरखौ बुजायगोन। आरो बे थामथि महराव जेब्लाबो जोङो नै बायखौ जोङो जेब्लाबो बे बाय दाजाबदाखौ जोङो बाहायनाय जायो। अके, आरो बेखौनो जों मा होननानैबो बुङो? जों पास्ट पार्टिसिपल, पि लिरनाय ओंथिया जाबाय पास्ट पार्टिसिपल होननानै बुङो। सोदोबा माने थाइजाया बियो पास्ट पार्टिसिपलाव थांबाय होननानै बुङो। अके, अब्ला नायदोब्ला बराय दाजाब बाय बेनि ओंथिया बरायबाय, बेबायदिसो लिरगोन जोङो। बेवहायबो फराय दाजाब बाय फरायबायसो लिरगोन। थां दाजाबबाय थांबाय होनना लिरगोन। जा दाजाबबाय जाबाय, लां दाजाबबाय लांबाय, बुं दाजाबबाय बुंबाय, बेबायदिसो जागोन। अके, नाथाय गोसोआव लाखि नोंथांमोन, बेवहाय गोबाङानो गोरोन्थि खालामनानै लिरो। माबायदि गोरोन्थि खालामना लिरो? बेवहाय गुसुङि बाहायो। नाथाय बे गुसुङिखौ नोंथाङा बाहायनो मोननाय नङा। बेवहाय नोंथाङा बेयाव गुसुङि बाहायनो मोननाय नङा। अके, बेवहाय बाय नोंथाङा बाहायनो मोननाय नङा। बेयो जोंनि बर'नि रावखान्थियाव बे गोरोन्थि जागोन। जोङो बेवहाय बरायबाय गुसुङि लिरनो मोननाय नङा। नाथाय बे गुसुङिनि जायगायाव मा लिरगोन जोङो? इयसो लिरगोन। अके, फरायबाय, थांबाय, जोबाय, फैबाय, सहैबाय, बुंबाय, बेफोर गासैयावबो बाय बाय माने इय जाजोबगोन जोबनायाव। थ' आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनबाय। दानिया गुबुन मोनसे खोथायाव जोङो थांनोसै। दानिया नाय, बर'नि खायसे सोदोबफोरावबो नोंथांमोना मा नुनो मोनगोन? नाय, जोबनायाव नाय सोदोबजों जोबनाय मोनगोन। बेवहाय आं लिरदों नाय, इयाव लिरदों, बेवहाय गुसुङै लिरदों। दा बबे मोनसेया कारेक्ट, बबे मोनसेखौ जों बाहायनांगौ आं नोंथांमोननो दिनै फोरोंगोन। अके, नाय, जेब्ला जोङो बेवहाय नायदो खायसे सोदोबफोर लिरदों आङो लिर होननाय ओंथिया बेयो भार्बआव गोग्लैबाय, बे थाइजा बियो। लिर होननाय ओंथिया बेयो भार्बसो, बे थाइजा। नाजा होननाय लोगो लोगोनो थाइजा। बेयाव गासैयावबो आङो मा जादों? बेवहाय गासैयावबो आं थाइजा बा भार्बखौ लादों। अके, बेबायदि भार्बजों जेब्ला जोङो नाय दाजाबो, दाजाबदा नाय दाजाबो, अब्लाना मा जायो? बे सोदोबा नाउन जाहैयो। नाथाय बे मुंमाया मानिफ्राय फैनाय? बे मुंमाया नैबे भार्ब थाइजानिफ्राय जों बानायनाय मुंमासो बेयो। आरो बेयाव लिरनायनि ओंथिया जाबाय राइटिंखौ बुजायनाय जादों। राइटिंखौ बुजायनाय जादों बेवहाय। थिग बेबायदिनो बेयाव वार्किं, खामानि मावनाय सोदोबखौ बेवहाय फोरमायनाय जादों। अके, दानिया खोथाया जाहैबाय नोंथाङा बे नायखौ बाहायगोन ना बले गुसुङि गोनां नायखौ बाहायगोन? दा गोसोआव लाखि नोंथांमोना जेब्ला सोदोबा नैबेवहाय भार्ब जायोब्ला, जेब्ला भार्बजों नोंथाङा नाय दाजाबनो नागिरोब्ला नोंथाङा नैबे गुसुङि गोनां नायखौ लिरनो नाङा। थामहिनबा जोङो बेबायदि सोदोब लिरनो नाङा। थामहिनबा जों बेवहाय गुसुङि लिरनो नाङा। थ' आथिखालनि बर'नि जिथु रावखान्थिनि नियम बादियै जोङो मा इय थानाय नैबे नायखौसो नोंथांमोना बाहायनो नांगौ। माखौ बाहायनो नाङा? गुसुङि गोनां नायखौ नोंथांमोना बाहायनो नाङा। आसा खालामो नोंथांमोना बुजि मोनबाय। बेनि उननि नायथुनाव जों गुबुन मोनसे आयदाखौ सावरायगोन। गोजोन्थों।